Hai Lwgwpwr. Lina आब' फैदों आंनि भिडिअखौ नायदे होनना बुंदों। आं दहाय बे मोनसे आइडिजों अबे मोनसेखौ नायजादोंमोनथाय माब्ला आपल'ड खालामनो आब' लिना? आइडि दंबा हरदो आगै होनना बुंदों। आब' लिनानो बेसे बुरजा हरजागौमोनथाय? चेक खालामनानै नायफिननांसिगोनसो मोनबेसे दङ। आं गोदान बानायबावदोंमोन। दा दाहाय नायफिननानै दंबावबा हरगोन दे आङो। आंना आन जाबाय होनना बुंदों। अके। बिदिनो मानोबा सम सम आन जाबाय थायो। आंना दिनै बारा बुरजा जायाखै। दाख्लैसो जि बुरजा आन जादोंमोन। दाहायसो जागोन नामाथाय नायथ'वाखैनो आङो। आङो दङ ओरैनो दंथ'यो दा आब' लिना। नोंलाय मा मावदों? दसे टिभि नायबाय दंमोन आङो। दं ओरैनो उन्दुना। मानो बिदि जायोथाय ना? बेनोथ' जानाया बिसोरो चेक खालामनानै नायो नामाथाय। आरो किसुमान सर्ट नायनानै डाइरेक्ट बेक खालामनानै थांफिननायाबो बेफोर आन जायो खोमा हारसिंनो आइडिया। ओंखायनो भिडिअ'फोरखौ फुल नायजोबबा ओमफ्राय मेन आइडिजों डाइरेक्ट बेक खालामबा बे हले आन जाफिनो आरो। मेन आइडिजों बेक खालामफिनना लगे लगे। जाहा होननाया बुंबावदों मोनथिला ने होननानै औ। बिदिनो सम सम आन जायो। दिनै नोङो मेन आइडिजों जुदि सोरनोबा होदोंबा ओमफ्राय नों लगे लगे लाफिनदोंबा बेफोरो आन जाफिनो। आं दाख्लै अनेक ट्राय नायदोंमोन आरो सासे मानसिनाव आङो आंनि मेन आइडिजों मोनथाम हरबाय आङो। ओमफ्राय बिसोरबो साथामबो रिप्लाय हरफिनबाय आरोना आंबो मोनफिनबाय। ओमफ्राय बारा गोबावआनो थायासै। सानसेयानो थायाखै सब आन जाफिनजोबदों। लायोबाथाय मेन आइडिजों थाब रिप्लाइ खालामहरफिन नाङा आरो बेलेगजों हरजायो एक्सट्रा आइडिफोरजों। ओमफ्राय अखानायैफोर जुदि नोङो हरफिनदोंबा बेफोरो आन जाया बायदि मोनदों आङो बांसिनानो थायो आरो बिदिबा। मा खारबाय थाखोसै मबाइलालाय जारलालै नै डिसप्लेआनो खारबाय थाबाय। औ जाबाय दा। आब' लिनाया मा बुंदोंमोन? सोर फैदों जोंहा सेनेल ब्लगआ फैदों र' नोंनिया नामा मामोनलाय आं मैया नायदोंमोन ना आं मैयासो खालामदोंमोन ना दहाय खालामदोंमोनलाय। आंनाबो दहाय नाइनथा थांदों होनना बुंदों। आंनाबो दहाय बे लानाया 9 थांदों होनना बुंदों। आं हरनाया खिन्थु थांनाय नङा आं मानोना फुल भिडिअ नायजोबदोंना। गासिखौबो नोंनो आं हरनायाना आंनि बै मोनसे मबाइलजों आङो फुल भिडिअ नायनानैसो हरदों आरोना। ओमफ्राय आं चेक खालामफिनगोन जुदि अबेबा आन जादोंबा आं बेखौ रिटार्न हरफिनगोन आरोना सेन्देल।
थारमाने किसुमाना आन जायाबाबो जोंनि चेनेलाव आन देखायो बायदि मोनदों आङो। ओमफ्राय आं ओइ सनारामनियावबो आं जेसेबां हरदों आं हरनाया माने रावनियाबो बिदि आन जाफिनाखै आरोना। ना मालायफोरनियासो जादों ना मादों बेखौ मिथिला आरो। ना बले आनजायाबाबो आन देखायो नामा बेखौबो बुंस'नो हाला दा। आं दा चेक खालामफिनगोन दे दा मबाइल गैथ'वा ओइयाव एसे डान्स प्रेक्टिस खालामगासिनो दङ प्रग्राम दङ आरोना साननैसो उनाव। बे प्रग्रामनिनो प्रेक्टिस खालामगासिनो इयाव लानानै थांदों मबाइलखौ फिसाजोआ। दे लोगोफोर खोन्थाहरलाय बेलासिनि मा मा नास्टा जाखो सोर? आं दा नायफिनगोन आरोना दा नायनानै हरफिनगोन आङो। माखौ? बेलाय आं कन्याकुमारियाव थाबासो साफायनायमोन दा। जोंहा नेहाल बिथाङा सफैलायबाय। हामजादि होनबावो बुरजा फैबावबायलै जोंहा नेहा बिथाङा। आंनि लाइभआव फैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय दे गासिबखौबो। नेहा मा खामानि मावबाय दंमोन नोंलाय? फिसाजोनिया भिडिअ'आ जा मोजां मोजां जाखादों नेहानिया दहाय नायदों आङो गासिखौबो। बे फेसबुकआव होनायखौ इउटुबाव होदोना होआखै माखासेयाथ' इउटुबाव दङ ओमफ्राय फेसबुकाव हरनाय माखाया जा बरिया जाखादों। जोंहा सेन्देला बहाबा थांथ'लायबायलै र' सेन्देलना नामा मामोनलाय आं इयाव सार्च खालामफिनबासो मिथिगोन। बोरैबासोमोन मोजांथार नामा बेयाव मानो सेन्देलनि ब्लग बानायनायखाय सेन्देल नाम लाबाय नामा? जोंहा जे फैदों हेल' बर' होनना बुंदों। ब्रादार हेल' हेल' जे नार्जारि। माबोरै खौरांफ्रा? मा खालामबाय दङ? मा? क्या बोला? क्यों? जोंहा जेया बुंबोदों मोजां मोजां नोंनालाय होननानै। औ दंथ'यो दासान्दि आफा इसोरनि अननायाव मोजांथ'। दासान्दि दंथ'यो आरोना।
जोंहा सेन्देला सिरि थाथ'बाय। मोनबेसे आइडि दं होननानै बुंदों नै जाजे नार्जारिया सेन्देल खोन्थाहरलाय। सेन्देलनाव दङ आइडि दं बेनाव ओमफ्राय नामा मोजांथार बिनिया मामोनथाय बावलायलांबायसो आं दहायसो थुब्रा भिडिअ नायदोंमोन आं बेनि। दहायसो ना मैयासोमोनलायो दहायानोमोन खोमा दहाय फुङावसो नायदोंमोन आं। सेन्देल खोन्थाहरलाय जोंहा नै जे नार्जारिया सोंदों बेसे आइडि दं होननानै लोगो खालामलाय। फुल भिडिअ नायनानै। जोंहा नेहाया बुंबावदों जे नार्जारि आंनि मिनिनायखौ मोजां मोनो। आंनि मिनिनायखौ मोजां मोनोनो। मोजां मोनोथ' आरो नेहानि मिनिनायखौ। अ जा जे नार्जारिखौसो बुंदों नामा नोंनि मिनिनायखौ मोजां मोनो होनना बुंदों ना। नोंनि मिनिनायखौ मोजां मोनो। मारैमोनथाय रोङालै खनफेरैखायनो। जोंहा जिबिता आब' फैदों हाय होनना बुंदों हाय। आब' जिबिता आंनि लाइफआव फैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। दसेबाबो नुजाफैनायनि थाखाय लाइक दान थेंकिउ लाइक खालामनायनि थाखाय। लोगोफोर लाइक खालामाखैबा लाइक खालामना हो गासिबो। जोंहानिया मिनिहरबावबायसो खायलें जालायनानै। क्या क्या हुआ इसरा। जोंहानिया मा होनदों जागोन दे जेदि एसे मेथाइ खनलाय होननानै। ओमफ्राय जोंहानिया बुंबावदों जिबिता खोनासंलाय आंखौसो खोनानो आब' जिबिखौसो खोनासंनो थिनबावो आरोखि ना। आं खननोनो रोङा मेथाइखौनो खनफेराखै आङो। गोदो उन्दैफ्रावबा मा मा खनला बायदोंमोनथाय गोसोआव गैला। नोंनि मिनिनाया सोरनि थाखाय। ओमफ्राय मारै मोनथाय रोंबावा आरो। नोंनि मिनिनायखौ मोजां मोनो ओमफ्राय मानोथाय होद आं रोङालै खनफेरैखायनो। खनफेराखैलै आङो खननो रोङा मालाय खनबाय थाग्राफ्रासो रोङो। आं बिदि एसे बोरैबा मारैमोनलाय मा मेथाइ मोनथाय बावलायलांबायलां मेथाइखौबो खनबाय थायोखाय गोसोआव थाया। नेहानिखौसो मोजां खोनायो नेहासो खननो रोंगौना मेथाइखौ मोजांनो। फिसाजोखौ एक्ट्रिस खालामखादों आं। नेहा
आ गया भाई, देखो देखो आने वाला है। लोगोफ्रानो रावबो गैला, खारलांजोब्बाय। सहैसिगोन। जागोन। जागोनथ' आरो देनां मोजाङानो। जा स्टाइल मोसानो रोंखायो रानिमोना। गैला खारलांजोब्बाय, रावबो गैला, अबेबा थांथ'जोबलायबाय। सोरनावबा थांलायबाय नामा? नाजों जारि संगोन। जोंहासो मैया जारि खादोंमोन। जोंनि सानजानि मानसिफ्रा जारि ओंख्रि जाखायोना। ओरैजायनि मानसिफ्राथ' जारि ओंख्रि जानो रोङा बिसोरो। नाजों जारि संगोन। जोंहा जाफुङा फैदों गुड इभिनिं होननानै। गुड इभिनिं जाफुं, गुड इभिनिं। जोंहा दैदेमस्रि बसुमतारिया होनदों हाय नाहाय दैदेमस्रि हाय कैसे हो। ओमफ्राय जाफुङा बुंदों हाय नेहा होननानै। जा नेहाजों रायदावहरदों, जाफुङा हाय नेहा होनदों। है बिदि रावबो गैयाबा लाइन मारिनो बायदिसो मोनो आं। लोगो माखाया अबेबा थाब थाब थांबाय थायोबा। लाइन मारनो। ओमफ्राय जाफुं बर'आ होनदों आंनि सर्ट भिडिअ नाय प्लिज। जाफुं सर्ट भिडिअ गोदान आपल'ड खालामदों नामा? जागोन दे नायगोन। नायनानै कमेन्टस हरगोन आङो। लोगोफोर नोंसोरबो नाय, जाफुङा सर्ट भिडिअ आपल'ड खालामदोंनो। ओमफ्राय जाफुङा होनदों दिदोमस्रि हाय आंनि सर्ट भिडिअ साबा। ओमफ्राय जोंहा नेहाया होनदों जाफुं र' थाथ' आं हारसिंल'थार। जाफुङा होनदों अके अके अके। नै नेहा जाफुङाबो थाथ'गोननो। दसे थाथ', आं बारा गोबाव हरखाया, होदों दसेल'सो हरगोन आङो। लोगो माखा गैला, आब' जिबियाबो खारलांबाय। नार्जारियाबो खारलांबाय, गासिबो खारलांजोब्बाय। जाफुंनो एक्सट्रा आइडिजों हरजायाखैनो। आं दा हरगोन र', टाइम मोनबाथाय हरगोन ना। दाहाय हरना दोनगोन आङो जाफुंनो। आंनियाव मोनसे कमेन्टस हरनानै दोन जाफुं। ओमफ्राय जोंहा नेहाया होनदों जाफुं र' थाथ', आं हारसिंसो अके अके। ओमफ्राय दिदोमस्रिया बुंहरदों जाफुं नों आंजों लोगो दंना गैयामोनथाय? नोंजों आं लोगो गैयाब्ला प्लिज लोगो जाना कमेन्ट खालाम होनना बुंदों। आं रिटार्न हरगोन होननानै।
खोनाबायना जाफुंसार सोद्रोमस्रिया होनदों आंजों लोगो गैयाब्ला लोगो खालाम होननानै ओमफ्राय कमेन्ट्स हरनानै दोन बियो रिटार्न हरफिनगोन आरोना। लोगो जालाय कमेन्ट्स हर एसे बारायनायबाय थानाय बायदि भिडिअ'फोरखौ फुल वाच खालाम। माबायदिया आनजायो एखमबा आनजायो एखमबा जाया। वाइटियानो आन खालाम हरफिनो खोमा। YPP नेहा भिडिअ गोदान बानायबावगासिनो नामा नेहा? जानाया बुंदों भिडिअ बानायनो बाबायसो नायाबो होननानै। मानो नाया जानांगौ नायोथ'। नायबाबो नायाबाबो आपल'ड खालामबाय थानांगौ। सानसेयाव मोनसे साननै गाहामजों मोनसे नङाबा सानथामजों मोनसे बिदि आपल'ड खालामबाय थानांगौ। सोर सोर दं माथो कमेन्ट्सबो हरा होनना बुंदों। देलाय लोगोफोर कमेन्ट्स हरलाय सोर सोर दंबावो थांजोबखो ना माखो? जाफुङाबो कमेन्ट्सखौनो हरासै माथो अबेबा थांथ'लायबाय नामासै? जा सोद्रोमस्रिया दङ रावबो गैला नामा होनना बुंदों। गैया लोगो माखायानो थांजोब्बाय माथो सानैसोल' दंसै खोमा सानै साथामसोल'। अबावबा सोरनियावबा लाइभआव थांजोबदों खोमा ओंखायनो गैया रावबो। नै जा सोद्रोमस्रि नेहाया बुंदों आं दं होननानै। सानै साथामल'सै गैला। जाफुङाबा थांखो ना माखोथाय?
निहा नोंखौ जोंहा दिदोमस्रिया बिनानावा सोंदों अ आब' मा खालामदों होननानै। मा खालामदों नेहा नै अबावबा थांबाय नेहाया। नेहाया मा होनदों दिदोम आं जेदिजों एसे लाइन मारिगासिनो होननानै। लाइन मारिनायसो जाबावो आरोना। लाइन मारिनायाबा माबायदिखौ बुङोथाय मिथिबावानो आङो। रायलायनायखौनो बुङो नामा? गोदान एयारपर्ट बानायनायखौ नायनो थांगोन र'। जोंहा दिदोमस्रिया बुंदों अ नंगौ नामा आब' नेहा अब्ला आं दोरोद नांसिगोन नामाथाय होनबावो। दोरोदआ मा दोरोद बायनांगौ जाखो मानो दोरोद नांगौ जाखो दानोलाय दासो फैनानै दानो थांफिनो नामा। ओमफ्राय जोंहा नेहाया बुंदों आंना कमेन्ट थाङा थाङा जादों। कमेन्टआलाय मानो बिदि जालायखो। गोदान एयारपर्ट बानायनायखौ नायनो थांगोन होनना बुंदों ओमफ्राय आंखौसो मिथिफ्लालायानो माखौबा बुंखो मिथिफ्लालाया होननानै। नेहाया नायखांबायना माबायदि एयारपर्टआ बिराद समायनाथार बानायदों होनदों खोनाबाय थायो माथो। नोंसिनि खाथियाव बानायनायखौ होनदों। नै जोंहा नेहाया बुंदों ओइ दिदोम र' आं हारसिं लाजियो होनना बुंदों। थांथ'नाङानो लाजियोनो। होनबावो मोनाहांलायबाय। ABCD लेन्डिं बाहैथारसै नै rai जायगाफोर फंसेगा चंद्रेन लेन्डिं को आंगुं देखो। ओमफ्राय जोंहा दिदोमस्रिया बुंदों
आयौ आब' हारसिंब्ला लाजियो होमबा दे अब्ला नोंसिनि लाइन मारिनायखौ दसे नेबाय थानिसै। मा बुङोलै? दिदोम ओं दिदोम सना नेबाय था कमेन्ट हर। दिदोमालाय मा ओंख्रि संनो नागिरखो दिनैलाय? नै सोरबा सोरबा लाइभआवनोथ' थांदों खोमा। ने मा होनदों आं एयारपर्टखौ नुहैबाय। नाहैबाय नाहैबायना? आंहा नायनो मोनाखै औ दे जागोन दे आब' नेहा सना। ओमफ्राय नेहा बुंदों बा दहाय जेदिया लाइन मारिनायखौ मिथिया होनफ्ला लायदों माखौबा। रायलायनायखौनो लाइन मारिनाय बुङो नामा? मिथिया होनफ्लालायदों जाबावो आरो। मिथियाथ' र'। जेदिया आंना सानै मानसिनि नाम दंखायो दे बेयाव जेआव सासे दियाव सासे सानैनिखा। नेटआबो थांहां फैहांसो नामा? एबार नायनो थांगोन र' बिराद समायना खालामदों नै एयारपर्टआ बिथिंजाय। आबैमोननाव लेंहरबाय थादोंमोन खनसे थांजायासैबा थांनो होननानै ओंखारखानायानो थाफिननांबाय। हाबाया मारै जाखो दे होनबा? हाबाया मारै जाखो औ। जेआव नोंनि वाइफनि आरो आं मिथिखायो। नोङा दे नों होननाया जाबावाखै। जेआव आंनि फिसाज्ला दियाव जाहैबाय डन। मेसेङाव थांगोन ओं मेसें माने माबायावनो थांगोन जोङो मेसेङा माखौ होनोमोनलाय? दैज्लांनि उनाव मेसें। माइ गायखांनायखौ मेसें बुङो ने बर' भाषा बारा मिथिला दै। बर'फोरजोंनो रायज्लायनो मोनलाबा बर'खौनो रोंद'आ रोंद'आसो जालायलांसै नै। बाहेरायाव थाबाय बायनानैनो। मेसें माने दा मा जाबाय सेप्तेम्बर अक्ट'बर दा आगष्ट ना आगष्ट' सेप्तेम्बर अक्ट'बर फुजायाव थांगोन फुजायाव।
सम मोनबा ओरै नोंसिनिथिं फैगोन। नोंसिनिथिंसो ओंखारहैखागोन। खाथि जायो बिथिंजाय। ओरै थांबाथ' गोजानसिन ओरै थांबा खाथिसिन। ओमफ्राय जोंहा दिदोमस्रिया बुंदों औ औ आब' मिथिफ्लाया जादों ना हाबाया लाभ मेरिज ना नायना नायनाय मेरिज जाखोथाय होननानै। हाबायालाय मा होनोमोनलाय बेखौ लाभ मेरिज। लाभ मेरिज ना नायना मेरिज नायनाय ससे आरो नायनाय ससे लाभ ससे। दिदोमखौबो लेंहर आलासि जानो निहा बेरायनो नोंसिनिथिं। जायो फुजायाव फै। फैसाफ्रा बुरजा लाबोफाखा आंखौ जाहोनो। नोंलाय मा जायो? जोंहा नितुमनिया फैदों। हाय होनना बुंफैदों जोंहा हाय नितु माबोरै? मा खबर होननानै बुंदों आङोना मा खबर ब्र' होननानै। दङ मोजांथ' खबरा नै लोगोफ्रानो गैया माथो। सानै साथामल'थार। जोंहा निहा दङ दिदोम दङ। सानैसो फैनानै थांफिनजोब्बाय। जोंहा निथुआ बुंदों नंगौ नामा होननानै औ। औ नंगौ निथु। नोंलाय मा खालामबाय दं निथु? दं गोदाव सोरावनो मानो गोदाव सोराव जालायखो? जोंहा दिदोमा आंखौ रायहरबावबायसो जुदि आंनि लाइफआव मानो फैया होननानै। आङो नुबाथाय फैखायो ओमफ्राय नोंबा मा टाइमाव हरदोंमोन आं नायसनफ्लाङाखै नामाथाय। आरो फिसालायाबो स्कुलनिफ्राय फैबाथाय मबाइलखौ लायोना बे लाबाथाय आरो बे नायजासिमा दांनोनो मोना जाना होयो। ओमफ्राय जोंहा नैया बुंबावदों ओइ जेदि मा कमेन्टखौ बारगुलायो फारि फारि फराय जलदि। दे लिरलांबाय था नोंसोर कमेन्टखौनो हराबा। फरायजोब्बायथ' आङो नों बुंनायखौबो। फरायखांबायथ' आङो जायो फुजायाव फै होननायखौ। जुलाफि जायो नोङो जुलाफिल'सो मोनजागोन फुजायावथ' जुलाफिल'सो मोनखायोना। दिदोम एबार थांगोन दे नोंनि एल बि आव थांगोन आङो। नोंनि मा टाइमाव फैयो बेखौ मिथिबानो थांगोन आरोना। आरो जेनेबा नटिफिकेसन फैखायो मबाइलखौ नायसनफ्लांबाथ' नुखायो आरोना।
र' बिसोरनो होनो जानिहाया बुंदों ब्लु होलाय होननानै होगासिनो दे आङो ब्लु होबाय दे साहा होदों आङो साहाखौ लोंनानै ला एसे जा फुलमथि बिनानाव फैदों हाय आदा लाइक दान थेंक इउ फुलमथि लाइक खालामनायनि थाखाय आरो आंनि लाइभआव नुजाफैनो हानायनि थाखाय गोजोननाय थाबाय नै जोंहानि आइया आंखौ माबा माबि बुंगासिनो फुलमथिमोननि गामिनिसो जाबाय आङो निहा ओमफ्राय नेहाया मा बुंदों दैमु नोंना मा जायगा मोनलाय होननानै सोंदों आरोना ओमफ्राय नेहाया बुंदों अन थेंक इउ अन फुलमथिया होनदों मा होनदों आदा ए नोंनो खोन्थाहरदों आङो नै नेहाया आंखौ माबा माबि बुंगासिनो सिनायाखैना इयो ओमफ्राय जोंहा दिदोमा बुंदों मोननैबो लोगो नांना जादो आरो ना अब्ला जेदि लाभ एन्ड रिं मेरिज जुदि लाइक औ बिदिनो आरोना ओमफ्राय जोंहा नेहाया बुंदों जेदि नोंनि गोदोनायाव सबाय बिफाया दंना गैला आं गोदो टिटु थुना होनाया बेखौ दाबो गोसोआव दंबावो नों हाब रे बा गावसो बानायलायबायनो नों बानायनाय ना मा आं गोसोआव गैया खिन्थु दङ दंनायालाय ओमफ्राय जोंहा फुलमथिया बुंदों आदाखौ मा होनदों आब' निहा आदाया जोंनि गामिनिसो खोनादों मा होनदों गोदो नोंसोर गामिनिमोन दा नै ओरै फुलमथिमोननि गामिनिसो जाफैबाय आङो ओमफ्राय जोंहा नेहाया होनबावदों फुलमथि जेदिया गोदो उन्दैयाव जों गामिनिसोमोन आंनि एक्ससोमोन आंनि एक्स होननानै खोन्थाहरबावबाय नोङो बाबरे फुलमथिया होनबावदों जोंहा बिनानावा नंगौ नामा आब' नेहा होननानै आं गोसोआव गैलासो सानदोंमोन आंनो गोसोआव गैया गावनि टिटु बानायनायखौसो खोन्थाहरबावो आरो इयो ओमफ्राय जोंहा
फुलमतिया होनदों नंगौ नामा आब'निहा ओमफ्राय बुंबावदों होनबा नोंमारगौ सोर आरो आदा नोंमारगौसो सोर आरो आदा होनना बुंदों आरोना ओमफ्राय जोंहा नेहाया बुंदों जेदि नों दानो बावगारबाय आरो आंनि टिटु थुनायखौ ओमफ्राय जोंहा दिदोमा होनदों आं बांसिन 11 नङाब्ला 11:30 हरनाय जायो जेदि होननानै बुंहरदों आदसा 11 नङाबा 11:30 ना जागोन दे गाबोननिफ्राय थांगोन आङो गाबोननिफ्राय नोंनि लाइफआव थांगोन दे आङो ओमफ्राय जोंहा नेहाया जेदि होननानै मिनिहरबावदोंसो आरोना हा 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 होनबावबाय जा फुलमतिया होनदों नोंनि नाम थुना होनो हायामोन आब'निहा नंगौथ' आरो नोंनि नाम थुना होनो हायामोन ओमफ्राय जोंहा दिदोमा बुंदों आंखौ सोंदोना नोङो निहा आब' बबेनि होनना आं बाक्सानि आब' होनना बुंदों नै जोंहा दिदोमस्रिया बाक्सानिसोनो गोदो बरपेटामोन दा बाक्सा जाबाय आरोना बाक्साबाबो जोंनि खाथिनिखा बाक्सा आरो चिरां नांजाबखानाय ना जोंनि खाथिनिनो आरो जा फुलमतिया आदा ब्लु होलाय होनना बुंदों दे बिनानाव आं ब्लु हरबाय नै लोगो गैलायाबा लोगो जालाय फुलमुतिनोथ' नायबानो हरखाबाय थायो आं आंनि एक्सट्रा आइडिजों मोनसे मोनसे हरबाय थायो आङो आरो दंबावो र' माखासे हरबावनांगौ जा बड' कार्टुना फैदों हेल' हेल' बड' कार्टुन हेल' आंनि लाइफआव सफैनो हानायनि थाखाय गोजोनबाय नोंहा दासो सफैदो आरोना बबेयावबा दंहैयोमोन नामा देलाय बड' कमेन्टस हरलाय गाइखेरा गुसु जाबायना जायाखै मदिया नायगासिनो माथो नों जाया जादो लेआव वान पिस जोंहा बड'आ बुंदों मोनायाव साख्रियाव थांनांगौ सानाव उन्दुनांगौ बेखायनो टाइमानो मिलाया आदसा दे दा माबे जायगायाव दं बड' साख्रियाव थांबाथ' मोनायावबो मालाबा सानावबो मालाबा फुङावबो थांखानांगोन ना जोंहा जुनु फैदों जुनु बर' हाय होननानै बुंदों जुनु बर' लाइक दान थेंक इउ जुनु लाइक खालामनायनि थाखाय जा बिक्रम अफिसियेला फैदों खुलुमबाय आंबो खुलुमहरबाय फिन खुलुमहरफिनबाय नमस्कार जा बिक्रम ओमफ्राय जुनुआ होनदों मा खबर जुनु दङ मोजांथ' खबरा नै आफा इसोरनि अननायाव दंथ'यो मोजाङैनो दासान्दि जा बिक्रमाबो दासो सफैनो हादों बबेयावबा दंहैयोमोन खोमा
ओमफ्राय जोंहा फुलमतिया बुंदों बिक्रम नोंनि नेहाया आदा जेदिखौसो लाबाय होननानै। मा बुंहरखो ओमफ्राय जोंहा बिक्रमा बुंबावदों आथिं गोलाव जाना खुलुम आं इदिखौ मानिया आदसा दे आथिं गोलाव जानानै खुलुमनाय ना। खुलुमहरबाय दे आथिं गोलाव जाबाय आङो नै बिसिनायावनो दंखायो। ओमफ्राय जुनुआ होनबावदों हाइ बिक्रम होननानै नै बिक्रम नोंखौ जोंहा जुनुआ रायदाव हरदों हाइ बिक्रम होननानै। ओमफ्राय जोंहा गोमसारा फैदों आहाम गुजुफैबावबायसो आरोना गोमसारा। ओमफ्राय जोंहा बिक्रमा बुंदों फुलमति लाथोंसैलै होननानै बुंदों आरोना। जा बिक्रमाबो माने होनबावबायसो आरोना लाथोंसै होननानै। ओमफ्राय जा बिक्रमा होनदों गोमसार आहाम होननानै। नै गोमसार जोंहा नोंजोंबो जोंहा बिक्रमा रायदावहरदों। ओमफ्राय फुलमतिया होनबावदों आरोना नों नांला नामा बिक्रम नोंनो नांला नामा होनना बुंदों आरोना। बिक्रम नोंखौ नै जा फुलमुथिया माबा सोंगासिनो बिनानावा नोंनो नांला नामा होननानै। ओमफ्राय जोंहा बिक्रमा रायदाव हरदों जुनु हेल' जुनु होननानै बुंदों नै जोंहा बिक्रमा। ओमफ्राय बिक्रमा बुंबावदों आरोना फुलमुथि नांलालै होननानै। नांला नै बेनो बिक्रमनो नांला जाहैबाय आरोना। ओमफ्राय जोंहा जुनुआ होनबाय मा खबर बिक्रम होननानै। नै जोंहा निहाया खोनासंखोमागासिनो फैफिनलायबाय। ओमफ्राय बुंदों आरोना फुलमति आं उन्दैयाव लेखा रोङामोन नालाय सबाय बिफासो लदोदा थुना होफ्लांबाय आं होननानै। ओमफ्राय जोंहा फुलमतिया होनदों होनबालाय सोरखौथो लाबाय जिदि नोंलाय बिक्रम आं नागिरना होनोसै होनबा होनना बुंदों। जोंहा फुलमतिया होनदों आरोना होनबालाय सोरखौथो लाबाय होननानै आरोना। गोदान नागिरना बिक्रम आं नागिरना होनोसै होनबा होनदों। दे नागिरनानै हो नानि सासे नागिरना हो। ओमफ्राय जोंहा बिक्रमा होनदों मा ओंख्रि जाखो जेदि आदै होननानै। जोंहा दाउ बेदरसोमोन दिनै दाउ बेदर जादोंमोन ना ओमफ्राय मा होनोमोन बेखौ जिंखा ओंख्रि। जिंखा ना बर'नि जिंखायानो होनखायो खोमा सिन गोनाङा सिरा सिरा गोनाङा। ओमफ्राय जोंहा बिक्रम आदाया होनबावदों जुनु ओइ कि मोजांथ'। ओमफ्राय फुलमथिया होनदों होननानै खुगा हमथेबावो आरो आब' निहा नंगौ नामा होननानै। ओमफ्राय जुनुआर'आ होनदों सनजय एल बि होबाय होननानै। ओमफ्राय जुनुआ होनदों दिदि बिक्रम होननानै। जोंहा बिक्रमजों रायज्लायहरदों जुनुआ। ओमफ्राय बिक्रमा बुंदों फुलमति हरदो दे होननानै आरोना। ओमफ्राय जुनुआ होनदों हाइ फुलमति बिक्रमा बुंदों जुनु दङ होननानै बुंदों आरोना। ओमफ्राय जोंहा फुलमथि बिनानावा बुंबावदों दा लाइफ मा होनदों आतसा लाइफ नागिर आं दानो नागिरथ'वा दायो बासो नागिरना होगोन बिक्रम होनना बुंदों आतसा दे नागिरना हो दा सम मोनबा। ओमफ्राय जोंहा नेहाया होनबावदों ओमहाय फुल खाफाल गाज्रि आंहा जेदिखौ मोनासै। र' नों बिदि होनबाय थानाया। फुलमथिया होनबावदों हाइ जुनु सना ओमफ्राय फुलमथिया होनदों आयौ मानो फैगौ जोनोमाव मोनगोन दे नेहा होननानै।
फैगौ जोनोमाव मोनगोन होननानै बोर हरबावबायसो नै नेहा नोंनो सिन्था खालामनाङा फुलमति बिनानावा ओमफ्राय जोंहा बिक्रमा होनबाय फुलमति लाजिबाय जागोन दे होनो हायाबा बारना होजागोनसो नों मुस्लिम बुरि नै फुलमति नोंगौ जोंहा आदै बिक्रमा मुस्लिम बुरि होननानैसो बुंहरबावबाय जायगा खाथिनिबा रायलायनोबो रोंखागौबा ओमफ्राय नेहाया मा होनबावदों फुल जाखोना पाल जाखो फुल जेदिखौ गहपुरनि बारहुंखाया बिजनियाव बुखारना लांनानै आंहासो आन्दायबाय ओमफ्राय मा होनबावो बेना है बिक्रम सना नों आंनि जिउखासो बिक्रम नोंजों जोंहा नेहाया रायज्लायहरदों आंनि जिउखासो होनना बुंहरदों आरोना ओमफ्राय जोंहा फुलमतिया मिनिहरबाय होननानै सोरां फैदों जोंहा हाय सोरां जोंहा सोरां फैदों हाय हेलौ होनना बुंदों हाय हेलौ सोरां माबोरै खबरा आंनि लाइफआव नुजाफैनो हानायनि थाखाय गोजोनबाय ओमफ्राय जोंहा बिक्रमा बुंदों फुलमति हनै नेहाया जानाय थाव फोनहरबावबाय होनना बुंदों बिक्रमा खोन्थाहरदों आरोना फुलमतिनो हनै नेहाया जानाय थाव फोनहरबावबाय होननानै ओमफ्राय सोराङा होनदों मा खबर होनना बुंदों दङ सोरां मोजाङैनो दङ मोजांथ' ओमफ्राय जोंहा बिक्रमा बुंदों सोर हेलौ होननानै हेलौ सोरां नै जोंहा बिक्रम आदैया रायज्लायहरदों हेलौ भाई और जाओगे प्रोग्राम में नहीं अभी मत जाना ठीक है ओमफ्राय जोंहा फुलमतियावनो हा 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 होनना मिनिहरबावबाय बिक्रमनो गोदान होनोसै आं नेहा नोंहा आदा जेदि दंबा आं बाजै होननोसै नेहाखौ दिनैनिफ्राय लाजिनानै खुगा उनथेबावबाय ओमफ्राय जोंहा नेहाया बुंबावबाय बिक्रम सना बिदि नङा होननानै बुंहरदों आरोना जा बिक्रम नै नोंखौ रायदावहरदों नेहाया बिदि नङा होननानै ओरैनोसो होनदों थांनो हागोन लेखा फरायनांगौ थां लेंहै थांबा जोंहा फुलमतिया बुंदों आदा आं दसे सनजयनियाव थांनो दे होनना बुंदों दे थांलाय मा नांनायनि खोलैजोबखो नोंसोरलाय मानो खोलैजोबखो फुलमति होननानै ओमफ्राय जोंहा बिक्रमा बुंदों फुलमति होनो हायाबा हले नै देगारसो
बेखौनो नुदोना होननानै खोन्थादों फुलमति नायलां जोंहा बिक्रम मादैया माबा खोन्थाहरदों नोंनो होनो हायाबानो ओमफ्राय जोंहा बिक्रमा बुंबावदों निहा होननानै मिनिहरदों आरो ना ओइ जिलाय ना हगारफै मानो खोलैना होजोबखो दे जोंहा बिक्रमा बुंहरदों जेदि आदै नों बहानि जाखो होनना बुंदों आदै आङो चिरांनि आङो निहाया मा होनबावो आरो फुलमति एक्ससो जाबाय जेदिया होनना बुंबावो गाबहरबावबायसो आरो मिनिहरबायबो ओमफ्राय जोंहा बिक्रमा बुंदों मा जायगा आदै होननानै आङो चिरां माबा गोलैयो जोंना चिरां बिजनि गोलैयो आरोना बिजनिनो आइदि जा बिक्रमा बुंदों आदैया आइदि हरनो होननाया बोरो आदै होननानै आइदि हरजायाखैमोन नामा नोंनो आं दा चेक खालामनानै नायगोन ओरैनोथ' मेन आइडिजोंबो लोगोखा आंनिया ओमफ्राय जोंहा आदै बायथ' दे होनना बुंदों दे बाय आं खालामना नायफिनबावगोन बेसेबां हरजादोंमोनथाय लोगोफोरनो हरनानैनो थालांलायबाय खोमा ना आं दा चेक खालामना नायफिनगोन आङो ओमफ्राय हरबावगोन आरोना माखासेजों ओरैनोथ' माखासे हरखानाय दङ नोंनियाव लोगो माखायाबो थांजोब्बायना दोनथ'नांसो जोंहा निहाया दंना गैला जाखो दंना गैला जा बिक्रमा होनदों है सोरबा माइबा हरबाय आदै होननानै ओमफ्राय देलाय लोगोफोर सोर सोर दं खोन्थाहरलाय ओमफ्राय जोंहा दिदोम मा बुंदों नेहा आब' गोदान लोगो फैबाय दे नोंसोरखौ नेग्रा लाइन मारिबाय थाथ'दो आं एसे बिजि थांथ'बाय बाय आब' निहा एन जेदि
दे दिदोम दे बाय। जोंहानि मा बुंबावदों आं अन दं अर जरायदों दे मा ओंख्रि संगोन होनदोंमोन दिनै जारिजों ना होनदोंमोन नामा? दा आंनोबो एसे हर दे जारिजों नाखौ जानि। जोंहा मा संगोन दा दहायथ' दाउ संबाय दाबो दंबावो खोमा दाउदैखौनो जानांसिगोन। अर जरायदों होननानै। दिदोम बाय दिदोमा सोरबा फैदोंनो थांथ'बाय। दिदोमथ' नङा जोंहा बिक्रमासो थांदों। दिदोमाबो थांबाय। नेहा राजा रानिखौ बबेयाव फोरोङो न'आवनो थायोना अबेबा हस्टेलाव थाहैयो? जा नेहाया बुंदों नोंबो फै सनजयनाव जेदि होननानै। सनजयआ एल-बि होदों ना? दे थांगोन दे दोनथ'नोसै खोमा लोगोफ्राबो गैला नै साथाम दङ नों सासे ओमफ्राय सोरमोनथाय थांबाय खोमा। दे होमबा दोनथ'नोसै नेहा बाय।